आं गान्धीबादी ससाइटिनि आफादगिरि 2001 आवनो बे गान्धीबादी ससाइटिखौ गायसनदोंमोन। जों हावरिया मावरिया 61 मेम्बार लानानै बे ससाइटि दानाय जादों। गोबां आसाजों ससाइटि दानायनि उनाव जों जाफुंसार होनो हायैनि थाखाय जों जोबोद दुखु। दिनै बिनिनो बे ससाइटिनि मिटिं मोनसे लानाय जादों सानजौफुआव। बोथोराबो गाज्रि। ओमफ्राय एलपि स्कुलफोरा एमइ स्कुलफोरा फरायनाय सेन्टार खालामजानायनि थाखाय जों खुनु बिल्डिं बा न'खौ नुनो मोनाखिसै बा नागिरबाबो मोनैलाय मा खालामगोन मा मागोन बे आबसुनि लुफुंबाय थानाय बे थाला साबि गैयै न'आव जों जिहेतु मोखाङाव दंमोन। गेजेर गेजेर सानहाबनो सान्तिपुर आबसुनि आफादगिरि बिजय बसुमतारीसिम 11टा 12 मिनिटआव फन खालामबाय थादोंमोन। फना नाङाखिसै मिटिंआ 12टायाव। दा माने जों गावनिनो बे ससाइटिनि जों गार्जेननिनो आबसुनि गथ'फोरा जोंनिनो गथ' साननानै आरो बिसोर आंनि स्टुडेन्टबो जाखाजोबो। बेखायनो बे जोंनिनो गथ' साननानै जेबो नंला दे उनाव गोरोन्थि जाब्ला निमाहा बिसिगोन होननानै जों बेवहायनो हाबनाय जाबाय। दा हाबखांनायनि उनाव जोंनि 61 ससाइटि मेम्बारफ्रा फैजोबाखैमोन। थेवब्लाबो 40 मेम्बारसो ज' जादों। बेवहाय दिनै दा आबसुनि बुंथिगिरिफ्रा बुंदों पार्टि आरो ससाइटिया मिटिं खालामदों। खिन्थु पार्टि होननानै बेहाय मिटिं गैयामोन, ससाइटिनि मिटिं। बे ससाइटिया सानदोंमोन केन्डिडेटखौ लेंहरनानै माबा मोनसे बिनो हायो नामा, बे थांखिसो केन्डिडेट रिप्रेजेन्टेटिभखौ लेंहरनाय जादोंमोन। आरो बे ससाइटियाव ओरैबो नङा जे माने सोरबा बिपिएफनि माने सोद्रोमा दंमोन, बहाय इउपिपिएलबो सोद्रोमा दंमोन। जे कामिन सरगियारि मोनाथ' इउपिपिएलनि सोद्रोमा बा आबसुनिबो सोरबा एसे लिंलां थानाय सापर्टारबो थानाय जोंनिनो मेम्बार। बेखायनो जोंनि गेजेराव बेबादि माबा मोनसे बेले बेजे फैगोन बा नांलाय खमलाय जागोन बेखौ साननो रोङाखिसै। सानदोंब्ला जोंहा समा जोंखौ थिनाखिसै। बेखायनो बिथांमोना दिनै आबसुनि बिबानगिरि मोना जा बुंदों गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनांगोन। निमाहाथ' आं दहाय अफिस माबा बे मिटिंनि हलनि खाथियावनो जोबनायनि उनाव आं निमाहा बिखादों। दाबो निमाहा बिदों। बिसोर आंनिनो स्टुडेन्ट, आंनिनो गथ' फिसाफोर बादि। बिफाखौ बा सारखौ नोंसोर निमाहा होदो जे गोरोन्थिया जाबाय। सोंस्लाब मोनाखिसै, समाबो मोनाखिसै। हयथ' जोङो खुनु फोथाय खेबस' खालामनाय जायाखै। बे सम्पतिनि खुनु हानि खालामाखै। बे सम्पतिखौ मोजाङै लाखिनाया, फोथांना लाखिनाया जोंनिबो दायित्व दं। आरो दिनै बे सम्पतिया आबसुनिनो माने मावख' जायोब्ला सानसे अफिस जायोब्ला कमप्लिटलि अफिस जानानै बेवहाय जे अफिस जिरायनाय जायोब्ला जोंनिनो गोजोनथाव जागोन। आरो एरियानि डेभेलप जागोन जेब्ला हास्थायो। आं जिहेतु एरियाव एमइ स्कुलनि हेड आरो हेड हिसाबै स्टुडेन्टफ्रा बे फरायसाफोरा आंनिनो स्टुडेन्ट। आं बिसोरनि खुनु इनाय मावनो हाया। आं दाथियै बुंदों। आं मावखाया। आरो बेखायनो जोंखौ गोरोन्थि दासान जे केन्डिडेट लेंहरनानै बिसोर पार्टिनि मिटिं खुंबाय बे नङा। खिन्थु पार्टिजों एसे एनै जोंनि मेम्बारफोरा लोब्बा दं। बेखायनो बेखौ पार्टिनि मिटिं होनना साननाय जादों। खिन्थु जोंनाव माने प्रसिडिउर बुकआ दाबो दं, प्रसिडिउर लिस्ट दं। आरो माने लिस्ट बादियै जों मेम्बारखौ लेंहरनाय जादों आरो बेवहाय ज' जाबाय। खायसेया केन्डिडेट फैदों होननायखायलाय हयथ' लामा सामा खाथि खाला नुजाहैदोंमोन सोरबाबाया। हयथ' जों हलाव हाबनो होआखै। पार्टिनि खुनु मेम्बारखौनो हाबनो होआखै। बाथ्राया बेनो। दा बेखायनो बिथांमोना एफआइआरनि बाथ्रा बुंदों। एसेबां गोजौसिम थांनो नाङा, एफआइआर होलायनाङा। खारन जोंनि गेजेरावसो जादों, बिफा फिसालानि गेजेराव जादों, बेबायदि सानना ला। माने बिसोरखौ आङो आबसुनि गथ'फ्रा आंनि फिसाफोरा स्टुडेन्टब्लाबो आबसु होननानै जिहेतु मोनसे रुल दङ, बे रुलखौ भायलेट खालामनाय जादोंब्ला बेनि थाखाय आं निमाहा बिनो थाखाय